हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गोबां मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबा दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै माने फुङावनो दुगैस्रां लोबस्रां स्र' आरो लोगोफोर ओमफ्राय दिनै माने बिराद इन्टारेस्ट आरो मानो होनबा जोङो दिनै हाबा जानो थांदों आरो बिजावजालिफोर गासिबो जमायैनो ओमफ्राय नै आं दा बेनिफ्रायनो ओंखारलांखाबाय ओमफ्राय उनावहाय माने बिजावजालिफोरखौ लोगो हमहैसिगोन स' नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबानो जाबाय जोबजासिम लोगोफोर थुदो होमबा ओमफ्राय प्रेजेन्ट मोनसे लाबाय नै लोगोफोर प्रेजेन्टखौबो माने नोंथांमोननो आं देखायथ'ला उनावहाय देखायसिगोन आरो फिसासा ओरैनो गिफ्ट लाबाय आरो लोगोफोर ना ओमफ्राय थुदो होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै ओंखारनाया जाबाय लोगोफोर गासिबो माने बिजावजालिफोरा न'खरैनो ओमफ्राय आइबो ओंखारदो आबाबो ओंखारदो गासिबो आरो लोगोफोर ओमफ्राय नै आलासिबो फैदो सानैसो ओमफ्राय जमा थांसिगोन आरो थौ थुदो थौ निसान फैद' माने चार्जिंजोंनो थांसिगोन आरो लोगोफोर पिलपिलिदोनो बारा गोजान नङा जोंनि न'निफ्राय दसेनो मोनहैयो आरो थौ थौआबाथ' सलायबाय लोगोफोर नै दायो गारिखौ दसेनो मोनहैगोन हनै बाइकआव नांलांजोबोन खोमालै मबाइला भिडिअ लानायावनो बाइकआ नांलांजोबोन जोंनाथ' बर'नि नालाय अमायानो सिगां अमानि उनाव दालिनि उनाव ओंखाम ना दं बे बांगन दङ बर'नियाथ' अमायानो गुबैखाथार ना दं पनिर दं बांगन दं आरो निरामिस सबजि दङ बेनोसै आरो बर'निया जोंथ' जेबो बुंनो रोङा जाग्राफोरासो मिथिगौ आरो जाग्राफोरासो गोथाव जादों होनना बुंदों जोंथ' संग्रासो रानग्रासो नै गोसो लांनांगौ हायोबा पनिर जों आब'खौ दिनैसो लोगो मोनदों आरो हाबायाव फैबासो ज' जाजाय आलासिफोरखौ लोगो मोनलायमारो लोगोफोर ओमफ्राय दायो नै आब'खौ दिनैसो लोगो मोनदों आरो जोंहानि आइ बिखुनजोनि बिदानि बिहामजो आरो गोथाव जादोंना जायाखै आब' मोजां जादों गासिबो मोजां ना हाबानियालाय गोथावानो जाखागोन नङा होमबा लोगोफोर ना बेदर ओमफ्राय ओजोंहाय लारि नै गासिबो ज' जाजाय आलासि लोगो मोनजोब्बाय आरो दिनैसो माने ना आब' दे जादे जाखांबाय दे गोथाव जानाय ना जायो नुयो दे गोथाव जानो जाखो माबा दै लोगो आंना हाबायाव लोगो मोनलायनायानो माबा केमेरायाव ओंखारनो लाजिदों गोथाव जानो जायाखैसो सोंदों टेस्टि दे लोगोफोर हाबाया जोंहा नै नानिनिनो आरो माने जोंखौ बिमा बियानै जायो मानो होनबाथाय जोंहानि आइ बिखुनजोनि मा होनो बिदानि फिसाजोनि फिसाजो आरो ओमफ्राय बरमायाव हरगोन ना रानि
ओमफ्राय दा मोनायाव खैथायाव 10था हरनि 10थायाव लांगोन आरो ओमफ्राय दिनै माने जानाय लोंनायनि हौवा गोदान लानो नोंसोरो मा गामि होनदोंमोन हा बरमा ना अ ओमफ्राय दा मोनायावनो लांसिगोन ना हिन्जाव गोदानखौ दे जाथ'वाखैनो ओंखाम जाखांबाय दे नैनो जोंहानि आइ बिखुनजोनि बिदा आरो ओमफ्राय इयानिनि फिसाजोनि हाबा आरो दिनैयो ओमफ्राय माबोरै नांदो आबाया फिसौजोनि हाबायाव माबोरै मोजां मोजाङैनो सालायनाय बायदि मोनदों आरो बिराद मोजाङै थांगोन ना हाबाया मोजाङै थांनाय बायदि मोनदों ओमफ्राय मा मावदोंमोन सलाया मा मावो ओइ माबा इन्जु ना मा साप्राइसो अ साख्रि आरो ना अ बिराद मोजां मोनदों आरो ना मोजां थांसै हाबाया दे मोजां लोगोफोर हिन्जाव गोदाननि बिफाया नैनो आरो जोङो सोमोन्दोआव माने फंबाय जायो जोंखौ बिब' जायो आरो ओमफ्राय दिनै माने हाबाया एकदम गोम आरो ना फंनैसो होनदो खुलुमबाय रायजोफोर आं मानसि गोरनिफ्राय जोंनि इउटुब चेनेलनिफ्राय जानानै फंनैसो रायजोनिसिम गोजोन हामलायथि बावहरनाय थाबाय